प्रिय फरायसाफोर 2026 मायथाइनि HSLC फाइनाल एग्जामा नोंनि जिउनि मोनसे सोलायनायनि गोबां गोनांथिथार दिशा जेराव नोंथांनि जिउनि गासै लामाया बेनिफ्रायनो सोलायलाङो। बेनिखाय बे HSLC फाइनाल एग्जामा नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिथार। बेयो खालि आनजादल' नङा फरायसाफोर, बेयो नोंनि धर्जनि, नोंनि फरायख्रुबनायनि, नोंनि आखल आखुनि, नोंनि फोथायनायनिबो मोनसे आनजाद। दिनै गोबां फरायसाफोरानो गिनानै थांनानै दङ आरो बिसोरनि गिनायफोरानो जादों दिनै जुदि आङो फेल जायोब्ला, जुदि अनजिमाया आनजादनि फिथायाव खम फैयोब्ला बिमा बिफानो आङो मा फिननाय होगोन। गोबां फरायसाफोरा बेबायदि होननानै गिनानै थांनानै दङ। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, दिनै आङो नोंथांनो लागै बे भिडिअनि गेजेरजों मोनसे हप, मोनसे आसा, मोनसे मिजिंखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होगोन। आं माबा मोनसे नोंथांमोननो जादु एबा मेजिकजों लोगो लोगोनो जानायखौ होनो थाङाखै एबा होनो नागिराखै। बे जाहैबाय इसोरनि बोसोननि गेजेरजों आरो माखासे सैथो टिप्सफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानोना इसोरनि गोथार बोसोन 2 तिमथि 7:7 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। नोंथाङा जुदि सासे ख्रिस्टियान फरायसाब्ला नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। नों हारसिं नङा फरायसा, नोंजों लोगोसे इसोरा दङ। जेब्ला नोङो सैथो लामाजों थांगोन, सैथो लामाजों फरायगोन, अब्लाना जाफुंसारनाया नोंजों लोगोसे अराय दङ। दे अब्ला आंजों लोगोसे फैफादो अनजाग्रा ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोर, नोंसोरनो लागै आङो गासै 7टा टिप्स लानानै फैदों। जि 7टा टिप्सखौ नोंसोर जुदि फल' खालामोब्ला नोंथांमोननियाव फैबाय थानाय जि HSLC फाइनाल एग्जाम दङ बेखौ नोंथाङा रोखायै पास जानो हागोन। दा बेयावहाय बे 7 टिप्सखौ नायलांबाय थादो आरो बेखौ फल' खालामदो। जेब्ला नोंथाङा फल' खालामगोन, नो डाउट नोंथांनियाव फेलार जानाय, फेलें जानाय, आङो पास जानाय नङा होननाया माब्लाबाबो फैनाय नङा। दे अब्ला अनजाग्राफोर मोनफा मोनफा नायलांदो आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों। गोबांफोरानो फरायसा नङाबो जानो हागौ, स्टुडेन्ट नंलिया। जायफोरा स्टुडेन्ट नङा नोंथांमोना बे भिडिअखौ स्टुडेन्टसफोरनो शेयार खालामगोन। जाय स्टुडेन्टसफोरा HSLC फाइनाल एग्जाम होगोन बिथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। आरो बेखिनियावनो आङो मोनसे बाथ्राखौबो फोसावनो हास्थायदों। बे जाहैबाय बे भिडिअखौ ख्रिस्टियान स्टुडेन्ट एबा ख्रिस्टियान फरायसाफोरखौ मिरु खालामनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नाथाय आंनि बे भिडिअआव ख्रिस्टियान फोथायनायनि नङै फरायसुला फरायसुलिफोराबो जुदि नायदोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखायबो जागोन आरो नोंथाङा गोबां मदद मोनगोन, नोंथाङा हेफाजाब मोननो हागौ। नाथाय आंनि बानायनायनि जिथु मिरु बे जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोरनि थाखाय, जायफोरा क्लास 10आव दङ, HSLC फाइनाल एग्जाम लिरगोन बिथांमोननि थाखाय, आरो लोगोसेयैनो गुबुन गुबुन क्लासनि दङब्ला बिथांमोननि थाखायबो बे आशीर्बादनि मोनसे भिडिअ जागोन। दे अब्ला आंजों लोगोसे फैफाबाय थादो। सेथि टिप्स बेनो जाबाय इसोरनो सेथि जायगा हो। अनजिमाया गावनो गाव फैगोन। गोबां ख्रिस्टियान फरायसाफोरा बुङो आनजादनि समाव बाइबेल फरायनो आंहा सम गैया होननानै। बेबायदि होननानै गोबाङा बाइबेल फरायनायखौ गोजान खालामो आरो बाइबेलखौ गोजानाव दोनो। नाथाय ख्रिस्टियान फरायसाफोर, बे साननाया गोबां गोरोन्थि आरो बेखौ मावनाया गोबां गोरोन्थि। बाइबेल फरायनायखौ दोनथ'नानै आनजादनि समाव आंहा समा थोआखै होननानै बाइबेलखौ दोनथ'नाया बेयो साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय गोरोन्थि। नाथाय सैथोआ बेसो फरायसाफोर, बाइबेलखौ फरायालाबानो लेखा फरायनायाव सान्थिया फैया आरो सान्थि गैयै गोसोआव फरायनाया जाफुंसार जाया। गोसोआव जुदि थाजिमा गैयाब्ला, गोसोआव जुदि सान्थिया गैयाब्ला फरायनो हाया। जेसेबां फरायब्लाबो बे बाथ्राफोरा, लेखानि बाथ्राफोरा गोसोआव थानाय नङा। बेनिखायनोथ' इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 6:33 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। जाय फरायसाया लेखा फरायनायनि सिगाङाव 5 मिनिट बाइबेल फरायगोन, 5 मिनिट आर'ज खालामगोन आरो बि फरायसाया लेखायाव गोबां फकास होनानै फरायनो हागोन। 2 घन्टा, 3 घन्टा, 4 घन्टा फकास होनो हागोन। जाय फरायसाया इसोरनिफ्राय हेफाजाबखौ नागिरो, हेफाजाबखौ बियो, बै फरायसानियाव गिनाया थाया, पेनिकआ थाया। बेनिखायनो अनजाग्रा फरायसाफोर, दिनैनिफ्रायनो नोंनि सानखौ, नोंनि फरायनायखौ जागायजेननायावनो आर'ज आरो बाइबेल फरायनायनि गेजेरजों जागायजेनदो। आनजादनि सिगां सिगां गिनायखौ गोसोआव जायगा दाहो, नाथाय नोंनि गोसोआव बाइबेल फरायनाय आरो आर'जखौ जायगा हो। फिथाइया मा जागोन एबा फिथाइया मा फैगोन बेखौ इसोरनि आखायाव गारनानै हो। नों खालि मेहनत खालाम, नोङो खालि मावख्रुब, नोङो खालि फरायख्रुब। फिथाइया एबा रिजाल्टआ अरायबो मोजां फैगोन। नैथि टिप बेनो जाहैबाय आलसिया एबा बानायखौ नागार। अनजाग्रा फरायसाफोर, नोंथांमोननो
मोनसे सैथो बाथ्राखौ आं गोसोखांहोनो नागिरदों बे जाहैबाय गोबां फरायसुलिफोरा लोरबां नङा नाथाय गोबां फरायसाफोरनियाव बे लेजिनेस बे बानाया दं बानायनि जाहोनाव गोबां समाव फेलेंआ फैयो एबा फैमाल जायो बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बिजाबनि 13:4 सिरिया ओरैहाय बुङो अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन बेनिखायनो फरायसाफोर नोंसोरनि मावनांगौ खामानिया जाहैबाय मा आङो गाबोननिफ्राय फरायगोन होननानै माब्लाबाबो दाबुं बेनो नोंनि मोनसे गिदिर नोंनि दुश्मना येस नोंनि एनिमि नोंनि दुश्मन नों जुदि बुङोब्ला आं गाबोननिफ्राय फरायगोन आं गाबोननिफ्राय लिरगोन आं गाबोननिफ्राय बाइबेल फरायगोन बेबायदि होननानै बुङोब्ला बेयो नोंनि दुश्मन आरो बेयो नोंनि लेजिनेसनि नों जे सासे लेजिनेस बेखौ फोरमान होयो दा बेयावहाय सासे मोजां फरायसा जानो थाखाय नोंनि गोसोनिफ्राय बे लेजिनेसखौ बे बानायखौ नोङो नागारनांगोन आरो फरायसाफोर मोनसे रियेलिटि बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे जाहैबाय टेक्न'लजि मबाइल रिल्स गेम्स बेफोरबायदि गेलेनाय बेफोरबायदि बाहायनायनिफ्राय जेब्ला नों फरायगोन बेफोरनिफ्राय गोजानाव थागोन नोङो मबाइल नायदों दान्दिसे सम नाथाय बबेबा फरायनाय गैयै समाव दान्दिसे सम नायनाया आलादा बाथ्रा नोङो रिल्स बानायदों रिल्स बानायनायनिफ्राय नों गोजानाव दान्दिसे सम थाथ' गेम्स मबाइलाव गेलेयोब्ला बेनिफ्राय गोजानाव थाथ' बेफोरबो नोंनि फरायनायाव गोहोम खोख्लैगोन आरो नोंखौ सासे लेजिनेस नोंखौ सासे लोरबां फरायसा नोंखौ अलसिया फरायसा बानायगोन दा बेयावहाय बेनिफ्राय गोजानाव था नोंथाङा जुदि सासे जाफुंसार फरायसा जानो हास्थायोब्ला HSLCआव पास जानो हास्थायोब्ला नोंनियाव जुदि अलसियाया दङब्ला बै अलसियाखौ नों फेजेननांगोन नों आरो नोंनि अलसियानि गेजेराव नोंहा दावहा दङ आरो बे दावहायाव नों देरहाग्रोनो नांगोन आरो नों बे दावहायाव देरहानोब्ला नोंहा मोनसे टाइम टेबोल थानो नांगोन टाइम टेबोल बायदि फरायनाय टाइम टेबोल बायदि जानाय लोंनाय फरायसालियाव थांनाय बेफोर गासैबो टाइम टेबोलनि बायदि जानांगोन आरो नोंनियाव आर'ज खालामनाया थानो नांगोन आरो बे आर'ज खालामनायनि बाथ्राया जाहैबाय माबायदि बे जाहैबाय फरायनायजों लोगोसे आर'ज खालामनायखौ सरजाबफा अरायबो फरायनायनि सिगां आर'जखौ दोन सानफ्रोमबो एसेब्लाबो फराय सानसेबो द्रप खालामनो नाङा जे आङो दिनै लेखा फरायाखै होननानै बुंनो नाङा सानफ्रोमबो एसे फराय आरो इमानदारिजों सैथोजों फराय सोरबा सुबुंनो दिन्थिनो थाखाय नङा सोरबा बिमा बिफानो दिन्थिफ्लानो थाखाय नङा आङो लेखा फरायदों होननानै न' सिङाव दरजा फांथेनानै सिरि थाखोमानाय बे जानाय नङा बे इमानदारि नङा बे सैथोथि नङा अरायबो सैथोथियै फराय अब्लाना नोंनि जिथु फैबाय थानाय HSLC आनजाद बिनि फिथाइया मोजां जाथारगोन दानाब्ला फैदो थामथि टिप्स बे जाहैबाय सिरिबां गैयाब्ला जाफुंसार जानाया असम्भव डिसिप्लिन बिना सक्सेस असम्भव है अनजाग्रा फरायसाफोर बाइबेलनि मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव दङना बे जाहैबाय बाइबेलाव मोनसे बाथ्राया गले नुजायो बे जाहैबाय फोथायजाथावना फेथफुल बिश्वास यज्ञ बे सोदोबा बाइबेलनि सिङाव गोबां बार उल्लेख जादों ओंखारदों आरो बे बिषयाव इसोरनि गोथार बोसोन लुकासनि 14:10 सिरिया ओरैहाय बुङो जाया इसेल'आव फोथायजाग्रा बियो गोबाङावबो फोथायजाग्रा जायो सासे फरायसाया गावखौ सासे डिसिप्लिन गोनां फोथायजाथावना खालामनानै लानो नांगौ बे जाहैबाय हमनानै ला नों जुदि सानसेयाव 5 घन्टायै फरायो नोंथाङा हरखाबैनो गाबोननिफ्राय 15 घन्टा फरायनो हागोन बे माब्लाबाबो जानो हाया आरो बे डिसिप्लिनखौ नोंथाङा खालामनो नाङा आरो बेबायदि डिसिप्लिनजों जाया डिसिप्लिना मोनसेनि उनाव मोनसेसो डिसिप्लिना जाबोगोन आरो सासे फोथायसुला एबा फोथायजाथावना जागोन सासे फोथायजाथावना फरायसाया गावनि डिसिप्लिनखौ लासैसो बारायलांबाय थागोन सानसेयाव 5 घन्टा फरायोब्ला बिनि माखासे दिनफोरनि उनाव सप्तासेनि उनाव 6 घन्टा मास मोनसेनि उनाव 7 घन्टा बेबायदियैसो लासै डिसिप्लिन खालामगोन आरो बे डिसिप्लिना सासे फरायसाखौ साक्सेसआव लानानै फैगोन दा बेयावहाय नोंनि जिउआव बै डिसिप्लिनखौ दोनगोन आरो फोथायजाथावनाखौ दोनगोन अनजाग्रा फरायसाफोर बे बाथ्राखौ गोसोआव लागोन सासे अलसिया फरायसानो इसोरा माब्लाबाबो आशीर्बाद होआ नाथाय मावख्रुबग्रा डिसिप्लिनाव थाग्रा डिसिप्लिनजों फरायग्रा आरो फोथायजाथावग्रा जाब्लासो इसोरा आशीर्बाद होयो बेनिखायनो मोनसे फिक्स फरायनायनि समखौ दानानै ला टाइम टेबोलखौ बानायनानै ला आरो फरायनाय समाव नोंनि आखायाव जा मबाइल दङ बै मबाइलखौ सुइच अफ खालामनानै गोजानाव दोन आरो सानदेनि समा जिहेतु जोंनि थाखाय इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि सान बै सानावबो मोनसे स्टाडिनि रिभिजन स्टाडि जिखौ सप्तायाव फरायबाय बेखौ नायफिननायनि मोनसे समफोरखौ थि खालामनानै ला नोंथांनियाव जुदि बे फरायनायनि डिसिप्लिना गैयाब्ला दिनैनो बानायनानै लादो आरो बे डिसिप्लिना नोंखौ फैबाय थानाय आनजादाव साक्सेस लानानै फैगोन
दे दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि टिप्स बेनो जाहैबाय गिनायजों नङा फोथायनायजों आनजादाव मोगा-मोगि जादो। गोबां फरायसाफोरानो आनजादनि सिगाङावनो गावखौ फेजेननानै लायो आरो निराशानो जायगा होयो आरो गिनायनो जायगा होयो। नाथाय अनजागा ख्रिस्टियान फरायसाफोर, इसोरनि बोसोना गितफोरनि 27 नम्बरनि से सिरिया ओरैहाय बुङो, फोरबु आंनि स्रां आरो आंनि बासायग्रा, आङो सोरखौ गिबावनो? फोरबुआ आंनि गोथांनि अनदर, आङो सोरजों सिगिजागोन? अनजाग्रा प्रिय फरायसाफोर, बे बाइबेल सिरिखौ, बे इसोरनि बोसोनखौ गोसोआव लाखि जे जोंहा गिनांगौ गैया, नोंसोरहा जेबो गिनांगौ गैया। गिनायनो जायगा दाहो, मानोना जेब्ला नोङो गियो, गिनाया जोंनि साननाय हनायाव गोहोम खोख्लैयो आरो जोंनि मोजां साननायखौ नस्थ' खालामो। नों जे फरायनो हायो, बे फरायनो हानाय मेलेमखौ नोंनि बै गिनाया नस्थ' खालामगोन। दा बेयावहाय गिनायखौ गोजान खालाम, मानोना इसोरा जोंनो बोलो होदों, इसोरा नोंजों लोगोसे दं। बेनिखायनो इसोरनि सायाव फोथाय अनजाग्राफोर। जेब्ला नोङो इसोरनियाव फोथायगोन, नोंनि फोथायनाया नोंनि सेल्फ कनफिडेन्सखौ जौगाहोगोन। जेब्ला सेल्फ कनफिडेन्सआ थागोन, अब्लाना नोङो फरायनायाव बोलो मोनगोन। बेयावहाय इसोरनियाव फोथाय आरो इसोरनियाव फोथायनाया नोंनि सेल्फ कनफिडेन्सखौ जौगाहोगोन। जेब्ला नोङो नोंनि गिनायखौ गोजान खालामगोन, इसोरा आंजों लोगोसे दङ होननानै नोङो सानगोन आरो गनायनानै लागोन, अब्लाना नोङो 2026 मायथाइनि HSLC फाइनाल एग्जामाव क्लियार नो डाउट नोङो देरहासार जागोन। जेब्ला नोङो आनजादसालियाव जिरायगोन, आनजाद होनो लिरनो थाखाय थाम-थिम जानानै दङ, दरपेन एबा कलमखौ हमबाय आरो बै समाव नोंनि गोसोआ मावदोंब्ला, नोंनि आखाइया मावदोंब्ला, गोसोआव लाखि, इसोरा नोंजों लोगोसे दङ, इसोरा आंजों लोगोसे दं होननानै बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। आरो साफ्रोमबो फरायसाफोर, नेगेटिभ बाथ्राफोरखौ खोनासंनायाव गोजानाव था। सोरबाया नोंखौ नेगेटिभै बुंनो हागौ, गाज्रि बुंनो हागौ, बे गथ'आ बोरै हानो, बे सिख्लाया बोरै हानो, बे फरायसाया बोरै हानो, बे पास खालामनो हानाय नङा, बियो मोजां मार्क लाबोनो हानाय नङा होननानै बुंग्रा जोंनि मण्डलिफ्राव गोबां सुबुंफोरा थानो हागौ। नोंखौ ठाट्टा होग्रा, नोंखौ नेगेटिभ बाथ्राजों नोंखौ नस्थ' खालामनो हानो, सोरबाया बेबायदि बाथ्रा बुंनानै नोंखौ बरबाद खालामनो हास्थायनोबो हागौ। बेबायदि बाथ्राफोरनिफ्राय नोङो गावखौ गोजानाव दोन। आरो थारैनो बैबायदि परिस्थितियाव, बैबायदि थासारियाव सोरबाया नोंखौ जुदि बुंमारोब्ला जे बे गथ'आ पास खालामनो हानाय नङा होननानै बुङोब्ला, बैबायदि समाव नों गावखौनो बुं, आं पास खालामनो हागोन, आं टप जानो हागोन, मानोना आंजों लोगोसे इसोरा दं। बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव ला आरो बे बाथ्राखौनो गले गले गावनि गोसोआव बुं जे इसोरा आंजों लोगोसे दं, आं हागोन। दानाब्ला फैदो फरायसाफोर, बाथि गोनांथि बाथ्रा टिप्स बेनो जाहैबाय गाज्रि लोगोफोरनिफ्राय गावखौ गोजानाव दोन। नों सासे फरायसा जानानै आरो नोंहा मोनसे थांखि दङ आरो नों जुदि बै फरायै सुबुंफोरजों लोगो जायोब्ला, जाय मानसिफ्रा नोंखौ थुलुंगा होनो रोङा, बैबायदिजों लोगो जायोब्ला नोंबो फरायनाय फारसे गोसो गैयै जालांगोन। बेयावखायनो इसोरनि बोसोनाबो बुंदों 1 करन्थियारि 15:33 सिरियाव, नोंसोरो दा बुरखाय जा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। जाय लोगोफोरा नोंखौ बुंगोन नों जेबो मावनो हानाय नङा, नों पास खालामनो हानाय नङा, बैबायदि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था। जाय लोगोफोरा नोंनि फरायनायखौ मिनिग्लाबो, जाय लोगोफोरा नोंनि फरायनायखौ ठाट्टा होयो, बैबायदि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था। आरो जाय लोगोफोरा थगायनो फोरोङो, जाय लोगोफोरा आनजादाव थगायनोखौ फोरोङो, जाय लोगोफोरा नकल लानायखौ फोरोङो, बैबायदि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था। गुसुं रावाव बुंनो थाङोब्ला, नोंखौ जाय लोगोफोरा नोंनि मोजांखौ हास्थाया, नोंखौ थुलुंगा होनो रोङा, बैबायदि लोगोफोरनिफ्रायनो नों गोजानाव था। मानोना बै लोगोफोरानो जेब्ला नोंनि रिजाल्टआ गाज्रि फैगोन, बै समावबो नोंखौ आरोबाव ठाट्टा खालामबावगोन जे जों बुंखादोंमोन जे नों हानाय नङा होननानै। बैबायदि समावबो नोंखौ गोबां लासिंसिं फोनांगोन। बेनिखायनो बैबायदि लोगोनिफ्राय खारदो। जाय फरायसाफोरा फरायनाय फारसे गोबां सिरियास दङ, बै सिरियास गोनां फरायसाफोरजों लोगो जा। आरो जाय फरायसाफोरा गिर्जायाव थाङो, आर'ज खालामो, बाइबेल फरायो, बैफोरबायदि फरायसाफोरजों लोगो जा। जाय लोगोफ्रा नोंखौ थुलुंगा होगोन, जाय लोगोफोरनिफ्राय नोंबो नायनानै बिसोरनिफ्राय सोलोंनो हागोन, बैबायदि फरायसाफोरजों लोगो जा। मानोना इसोरा सैथो फरायसाखौ मोजां मोनो, सैथो मावग्रा, सैथोयै थाबायग्रा, सैथोयै फरायग्राफोरखौ इसोरा आशीर्बाद खालामो। बेयावखाय सैथो लोगोजों लोगो जादो। नोंथांखौ 2026 मायथाइनि HSLC फाइनालाव आनजादाव उथ्रिनायाव बियो मदद होगोन। अनजाग्रा फरायसाफोर, दानाब्ला द'थि बाथ्रायाव फैदोनि। बे द'थि टिप्सआनो जाबाय मेहनत खालाम एबा मावख्रुब एबा खस्थ' खालाम, नाथायब्ला फिननायखौ इसोरनि आखायाव गारनानै हो एबा फिथाइखौ इसोरनि आखायाव गारनानै हो। फिथाइया मा फैगोन बेखौ इसोरनो हो। मानोना बे बिसयाव इसोरनि बोसोन बिजाबनि 10:9 सिरिया ओरैहाय बुङो, नोङो मावनो थाखाय खामानिफोरखौ सुजुनो हागौ, आन्थाय फोरबुआसो नोंनो मावनांगौफोरखौ दिन्थिगोन।
अनजाग्रा फरायसाफोर आनजादखौ लानानै जुदि अभार टेनसन जायोब्ला बे अभार टेनसन खालामनायाबो नोंनि फरायनायाव गोहोम खोख्लैगोन जेंनाखौ लानानै फैगोन आरो अभार कनफिडेन्स गावनि सायावनो जुदि अभार कनफिडेन्सखौ लानानै फैयोब्ला बे अभार कनफिडेन्सआबो नोंनि जिउआव बै फरायनाय जिउआव खाटारनाकखौ लानानै फैगोन एबा जेंनाखौ लानानै फैनो हागौ बेनिखायनो अनजाग्रा फरायसाफोर मा खालामनांगौ बे जाहैबाय बेलेन्सआव थानो नांगौ अनजाग्रा फरायसाफोर खस्थ' खालामनाया मेहनत खालामनाया मावख्रुबनाया देट मिन्स फरायख्रुबनाया बियो नोंनि मावनांगौ बिबान बेखौ नों खालामनांगोन आरो नों जे मावख्रुबदों नों जे फरायख्रुबदों बिनि फिथाइखौ इसोरनो गारनानै हो इसोरा थारैनो नोंनो मोजां रिजाल्टखौ होफैगोन मोजां रिजाल्टखौ नोंनो होगोन बेनिखायनो फरायसाफोर गावखौ एसे मक टेस्ट खालाम गावआ आनजादनि थाखाय बेसेबां थियारि जानानै दङ बेखौ खालाम आरो लोगोसे जि गोरोन्थिफोर जादों बै गोरोन्थिफोरनिफ्राय गोदान गोदान सोलोंफिन गोरोन्थिया ओरैनो जादों बेखौ साननानै लानो नाङा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बै गोरोन्थिनिफ्राय नोङो फिन गोदानै सोलोंफिन आरो गावखौ गुबुनजों कम्पेयार खालामनो नाङा नों बायदिनो नोङो फरायनो नांगोन नों बायदिनो खस्थ' खालामनो नांगोन सोरबाया 2 घन्टाल'सो सानसेयाव फरायदों जानांगौ नोङो बै सुबुंखौ 2 घन्टाल'सो फरायदों होननानै जुदि कम्पेयार खालामोब्ला आंबो 2 घन्टाल' फरायगोन होननानै सानोब्ला बियो नोंनि गोरोन्थि जागोन दा बेवहाय गुबुनजों कम्पेयार खालामनाङा नों जेसेबां हायो बेसेबांसिम दावखोलां 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टा 7 घन्टा 8 घन्टा 24 घन्टायाव जेसेबांखिनि समायफोरखौ नों होनो हायो बैबायदि खालाम नाथाय गुबुनजों कम्पेयार दा खालाम आरो मेहनत खालाम मावख्रुब फरायख्रुब अब्लानो फैनाय आनजादा नोंनि थाखाय मोजां रिजाल्ट लानानै फैगोन आरो इसोरा नोंनो मोजां रिजाल्टखौ होनो थाखाय थामथिम दं दानाब्ला फैदो फरायसाफोर स्निथि गोनांथि टिप्स बेनो जाहैबाय आनजादखौ जिउनि जोबथा दाखालाम HSLC आनजादा नोंथांनि थाखाय गोनांथि आंनि थाखाय गोनांथि जों साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय गोनांथि नाथाय अनजाग्रा फरायसाफोर नोंथांनि जिउआ बे आनजादनिख्रुइबो देरसिन बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन जेरेमियानि 29:12 सिरिया ओरैहाय बुङो मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो सैहोनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर HSLC आव पास जानाया उथ्रिनाया गोनांथिथार नाथाय बोरैबाफोर माबा मोनसे जाहोननि थाखाय HSLC आव जुदि फेलें जादोंब्ला बै फेलें जानाया नोंनि जिउनि जोबथा नङा इसोरनि जिथु नोंनि सायाव थांखि दङ प्लान दङ बै प्लाना जि HSLC नि मार्कशीट दङ मार्कशीटनिख्रुइबो देरसिन प्लान नोंनि सायाव इसोरहा दं बेनिखायनो HSLC आनजादानो आंनि जिउनि जोबथा आनजाद होननानै नोङो माब्लाबाबो साननानै लानो नाङा मानोना इसोरहा नोंनि जिउआव मोनसे गेदेर प्लानफोर थानो हागौ आरो थारैनो निश्चय दं बेनिखायनो जुदि नोंनि रिजाल्टआ मोजां फैबायब्ला नोङो इसोरखौ हामबाय होदो धन्यबाद होदो आरो जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंनि रिजाल्टआ जुदि गाज्रि फैबायब्ला नोङो माब्लाबाबो इसोरखौ नागारनो नाङा माब्लाबाबो इसोरखौ गारनो नाङा अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर दिनै आङो जोबथा फारसे नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोफ्लायनो हास्थायदों आरो बे गोसोखांहोफ्लायनो नागिरनाय बाथ्रायानो जाहैबाय जेसायानि 40:30 सिरियाव बुंनाय बाथ्रा बेनो जादों बिसोर गोदान जर मोनदेरलांगोन बिसोर खुरुवा दाउनि समान गांखंजों गोजौआव बिरलांगोन बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा थाबायब्लाबो लेलायनाय नङा अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर HSLC फाइनाल एग्जाम 2026 आ नोंनि इसोर नङा नाथाय बै इसोरासो नोंनि इसोर जुदि नोंथाङा आर'जआव बोलोग्रा फरायसाब्ला जुदि नोंथाङा फरायख्रुबनायाव सासे सैथो फरायख्रुबग्रा फरायसाब्ला जुदि नोङो सासे आखल आखुआव मोजां फरायसाब्ला आरो नोङो फोथायग्रायाव दिदोमै थाग्रा सासे फरायसाब्ला अब्लाना जेखि जाया आनजाद जाया मानो बै आनजादा नोंखौ हमथानानै दोननो हानाय नङा हमथानानै लाखिनो हानाय नङा नोङो साक्सेस जाथारगोन आरो नोङो जाफुंसार जागोन नोङो पास जागोन बेनिखायनो ख्रिस्टियान फरायसाफोर जिंगा दासि आर'जआव नांथाब बाइबेल फरायनायाव नांथाब इमानदारि जा मेहनत खालाम मावख्रुबग्रा जा मोजां चरित्रनि जा आखल आखुनि जा आरो इसोरनियाव फोथायनायखौ दोन अब्लाना नोङो देरहासार जाथारगोन अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर जोबनायाव मोनसे आर'ज खालामनानै फोजोबलांनो हास्थायदों नाथाय बिनि सिगाङाव खावलायनो हास्थायदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय जानो हागौ गोबाङानो फरायसुला फरायसुलि नङाबो जानो हागौ नोंथाङा जुदि फरायसुला फरायसुलि नङाब्ला बे भिडिअखौ साफ्रोमबो फरायसाफोरनो शेयार खालामनानै हरगोन जेन बिथांमोना बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों मदद मोनगोन आरो लोगोसे चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामनो दाबावसै दे अब्ला साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे गुसुं आर'ज खालामनानै फोजोबनो हास्थायबाय ओ फोरबो बै फरायसाफोरनो गियान होदो धैर्य एबा गावखौ हमथानो हानाय गोहोखौ होदो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गिनायनिफ्राय उदांस्रि खालाम आरो साफ्रोमबो फरायख्रुबग्रा खस्थ' खालामग्रा फरायसाफोरखौ 2022 मायथाइनि जि HSLC आनजाद दं बै आनजादाव बयखौबो उथ्रिसार खालामदो
जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बियो आमेन।